बयनिसिमबो गोजोन बेलासि ओमफ्राय नै न'आव हाब मोनाखै आंहा थालामारि जानायसो बिमाया अफाय थांखोथाय मोसौ खाहैदों खोमा ओमफ्राय आं दासो सफैदों न'आव ओमफ्राय थालामारि जाथेबाय जा ओंखामबो उखैबाय ओंखामखौबो सङाखै जोंहा दासो हनै मैगं हानानै गालांदों बिमाया मोसौ दोस्लायदों खोमा संनानैसो जानांसिगोन न'आव हाबनो मोनबाय ओमफ्राय दायो नै मैगं सुनोसै आङो मैगं सुनानै संसै ओंखाम ओमफ्राय फोरला मैगंजों सबाय बिमाजों फोरला मैगंजों लाब्रा जानोसै ओमफ्रायो आसार दंलाबायो बेदरनि बेजों जानोसै जानाया रेडि आंना सेफालि बिबार एवनाय फोरला लाब्रा ओमफ्रायो बियो दाख्लै आङो बायनानै लाबोनाया बासानि दुर्गा फुजा बासानि खालि दाउनि आसार बे आब' रहिलामोन जे फानदोंमोन बेखौ दिनै एसे ट्राइ खालामसै दिनैसो जागोन आङो माबायदि टेस्ट खालामसै एसे फुले दाउ आसार ब्रयलारसो खोमा दाउआ गोथाव
जा गोथाव जाखांबाय आङो सेलेखाबो फोरानगासिनो नै जोंहा सेलेखाया जा गिदिर गिदिर मा सेलेखा होनो बेखौ गिदिर गिदिरथार ना सेलेखाया नाय गथा गथाखा नै जोंना हांसोआ जानांगौ बे हांसोखौ दे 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 दे